गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। इंराजि 2024 गोदान बोसोरा बयनिबो थाखाय मोजां जागोन बेखौ आसा खालामदों पबेश कलिताया। आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि पबेश कलिताया नखरनि फोलेरजों जोहोलावफुरि पार्कआव दावबायफैनानै गोजोन मोननायजों लोगोसे गोमोहाबदों आरो बिटिआर सरकारनि बेबायदि बाख्नायथाव खामानि मावनायनि थाखाय साबायखर बावदों जायगानि एम रनेन्द्र नार्जारिखौ। उनाव गावसिनि बिजेपि दोलोनि दैदेनगिरि हेफाजाबगिरिफोरजों गोदान बोसोरनि मुङाव बोथिसे ओंखाम जयै जायो। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा जोहोलावफुरि पार्कआव आसाम बिजेपिनि आफादगिरि पबेश कलिता बिथाङा दावबायफैनायाव एम रनेन्द्र नार्जारिया गोजोननाय फोरमायदों। भारतारि बोथोर बिगियान बिफाना फोरमायनाय बायदिब्ला बांसिन बिदुङा 17 डिग्री सेल्सियासनि खाथि खाला थागोन आरो खमसिन बिदुङा 7 डिग्री सेल्सियासनि खाथि खाला थागोन। बेखायनो बोथोर बिगियाना हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव खुवानि थाखाय साननै येलो एलार्ट फोसावदों। तामुलपुर जिल्ला एबसुनि सेथि आरो सुख्लाय सेरफां दखरा एबसुनि 30थि थान्दै जखन्थाया जागायबाय। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा निदुवा मायानगर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फुंनि समाव थान्दै जुथुमसालिनि गाहाय गाहाय हाबाफारिफोरखौ बेखेवना लाबाय। गाहाय दरखं, गाहाय जौसां, गाहाय सायनासालि, आलासि जिरायसालि, थान्दै नब्लां, थान्दै बादा हौवा हिन्जाव मावसुमा बादा, जामुंसालि, गेलेग्रा फोथार बायदिफोरखौ बेखेवना लायो। रुंसारि मायाराम कछारी गाहाय जौसांखौ बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया। बेराफारसे रुंसारि दयाराम बर' गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि प्रदीप नार्जारिया। दुलाराय बिटिएडि बिटिआर गावबुरा आफादा 18थि गायसनथाय सानखौ फैगौ 6 जानुवारि खालारखालि काजलगावआव थानाय चिरां जिल्ला गावबुरा आफादनि मावखुलियाव सानसेनि हाबाफारिजों खुंगोन। बै सानखालि आसामाव गारि मटर सालायग्रा गौथुमा बन्द होदोंब्लाबो गावबुरा आफादनि मेलाव फैनाय गारिफोरखौ गोजोनै फैहोनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावबुरा आफादा खावलायहरदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। बिटिआर सरकारा थाबैनो एलपि इउपिनि थाखाय 1200 फोरोंगिरि, हायार सेकेन्डारिनि थाखाय 1500 फोरोंगिरि आरो 3 ग्रेड 4 ग्रेडनि थाखाय 3000 साख्रि थिसनथाइ होनो थांगासिनो होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। बेराफारसेथिं आसामाव 5550 फोरोंगिरि मासियाव बर' बिजोङाव 52 फोरोंगिरि फोसावथाइ होनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथां चिफनि बे बाथ्रानि फिथाइया बेसेबां थायगोन बेखौ सम फैबासो नुनो मोनगोन। फिसाय आरो गथ' सानैनि बिमा रन्जिता मुसाहारिया बहाबा गोमानानै दङ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि थानानि आरांपारा सिमलिबारि गामिनि देरहासार मुसाहारिनि बिसि रन्जिता मुसाहारिया थांनाय 1 जानुवारि खालारखालि रङिया बाजाराव बाजार खालामनो थांदोंमोन। बाजार खालामखांनायनि उनाव कल खालामहरोब्ला न'आव थांगासिनो दं होननानै फोरमायहरनायनि उनावनो बिनि उननिफ्रायनो जेबो खौरां गैया। दा बिथां रन्जिता मुसाहारिया बहा थांखो बहा थाहैदों दासिमबो जेबो खबर मोनाखै होननानै फिसाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। रन्जिता मुसाहारिया सासे हाबा जाखानाय आरो 2 गथ' गोनांखा। बिथांजोखौ सोरबाफोर लांदोंब्ला एबा बिथां रन्जिता मुसाहारिखौ लामा सामाफ्राव आन्दायनानै थानाय नुदोंब्ला नैबे होखानाय जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।